बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि अननायाव दिनै चिरां जिल्ला लाइमुथि ओनसोलनि रायजो राजाफोरा मोनफेरै सुबिदा मोननो हादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोलनि रायजो राजाफोरा थांनाय समफोराव सरकारजों बिमा बाथुलनि नोजोरजों नायबोजादोंमोन। सरकारनि खाबुफोरखौ बिथांमोना एसेबो मोनबोनो हाबोआखैमोन। दिनै गिबि खेब बे ओनसोलनि रायजो राजाफोरा भारत सरकारनि मावबिथांखि MGNरेगानि मथे बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि अननायाव जब कार्ड मोनफुंनो हाबाय। फैबाय थानाय समफोराव बे ओनसोलावबो MGNरेगानि जोहै रायजो राजाया खामानि मावनो मोनसिगोन आरो ओनसोलनि बायदि जौगानायनि खामानि मावफुंजासिगोन। बेखौनो गोजोननाय मोननानै ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा गोजोननायजों दानि खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सरकारखौ साबायखर बावहरदों। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 11आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 11नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 600035767223 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।